जुगाव जोंनि आब' बियो दोनलांगोन दा जोङो बर' सिगाङावनो माने बर' साखाथि बुंनो रोङासै आङो बर' दा थांगासिनो दा दोनलांबा नुसिगोन नोंथांमोना बाय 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 मालाय सेल्फि लादो देलायहोगासिनो फट' लादों मालाय लागासिनो दा हौवा गोदान लागाबो फैबाय आंखौ लांनो फैगौ मोनफैबाय आंना सेल्फि लादों मालाय लादों आब'जों जोंनि आब' सानैबो हिनजाव गोदाना नैबे सोरनाबा जायाखै
ไม่รู้ค่ะพี่ในชุดตัวทำมัน把通知了。
मलाई सेल्फी लागासिनो
Ang sabi. Godan hua godan. Dan lay kadang lay. Kangenai थांगासिनो जोंहा नै मन्दिराबो शिब मन्दिर बाथौ मन्दिराव हाबा होनानै थांफिनगासिनो थाबायनांदोंसो गारियानो गेटआवसो दङ। गारि सोलायनांबाय आमाइमोनजों हिन्जाव गोदाननि न' मोनफैबाय जोंहा फाइनालि। गामिनि आदा थाबायगासिनो बरायदों र' आं देखायगासिनो।
Airut moनबाय सामफा मोनबाय जा थांफिनगासिनो न'आव Kata moनबाय
मोनफैबाय जोंहा नै दासो बाय बाय